अनाखाना गावथारनानै मानो थांखो दा बे गावथारनायनि अनसुंथाइ नांगौखौ मोननांगौखौ प्रमदआ नों जाखो ना मा खालामखो आंनो मानो होनो हादिया 1997 मायथाइयाव मुंख्लं जानाय बुदां बसुमतारीनि नखरा बिटिआर सरकारनिफ्राय जेबो अनसुंथाइ मोनाखै। आंनि फिसालानि लिस्टआबो दङमोन मुंख्लंआव लिस्ट दङमोन दिनै आंखौ मानो नायख्ल' खालामखो गुबुना माबोरै मोनखो आंनि फिसानि थाखाय अनसुंथाइखौ आंनो मानो होदिया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय सिम्बोरगाव गामिनि बुदां बसुमतारीनि नखरा बिटिआर सरकारजों नायसनजायाखै। मानो नायख्ल' खालामखो आंखौ आं दिनै मेगन नुला जेबो गैला आं बोराय देहा जाथारबाय एखेबारे होमब्ला मानसिफ्रा मालाया बोरै मोनखो बोरैहाय आं मानो मोनदिया अनसुंथाइखौ मोननांगौखौ आंनो मानो होफैदिया प्रमद बर'आलाय मुंख्लं जानाय बुदां बसुमतारीनि बिफाया प्रमद बर'खौ दुखु मोननाय फोरमायदों। प्रमद बर'आ गोजानाव थांनो हायो गुवाहाटि दिल्ली बम्बाइ थाबायनो हायो थांनो हायो दिनै आंखौ सिम्बोरगाव क'क्राझारनिफ्राय 11 किल'मिटारल' लामाखौ फैनानै आंखौ मानो नायफैनो हायाखै प्रमदआ बुदां बसुमतारीनि बिफा दले बसुमतारीया बिटिआर सरकारजों नायसनजायैखौ दुखु मोननाय फोरमायदों। आंनि फिसालाया 1997 सनाव आंनि फिसाया मुंख्लं जादों होमबा दिनै बिटिआर सरकारा आंखौ मानो नायाखै आंनि नायसनाखै मानो अनसुंथाइखौ आंनो मानो होआलाबायनो थाखो आंनि फिसाज्ला दंमोनब्ला आंखौ नायगौमोन आंनि फिसाज्लानि मोननांगौ अनसुंथाइखौ मानो होनो हादिया बे बाथ्राखौ बुंदों मुंख्लं जानाय दले बसुमतारीनि बिफा बुदां बसुमतारीया नों दा आंनि फिसाखौ गावथारलांबाय दिनै प्रमदआ खोनानानै खोमा बेंगा बायदि थानानै आंनि फिसानि थाखाखौ जादों नामा प्रमदआ दले बसुमतारी सिम्बोरगाव बेखौ फौजिफ्रा फैनानै सरकारनि फौजिफ्रा फैनानै कमप्लेन खालामनानै आंनि फिसाखौ दाय गैया फोरदो गैया गावथारलांदों गैया मोनाखै खाना खुजा आं प्रमद बर'आ जुदि सालायनो हादोंब्ला फैनानै नायफैनांगौ फैनानै आंनो अनसुंथाइखौ होफैनांगौमोन बे होनांगौमोन आंथ' प्रमद बर'खौ खोनायो बयबो माथो मानसिफ्रा मोजांखौनो होना सालायनो रोङाखिसै ओरै होननानै ओरैबायदि जाथिखौ हारिखौ फाननानै जाबाय होननानै बुंनायखौ खोनायो मानसिफोर रायलायनायखौ हाथाय बाजार एबा बबेबा मबाइलफोरनिफ्राय नैबे एसे मोनथारनांगौमोन आं आंनि फिसानि अनसुंथाइखौ मोनथारनांगौमोन आं जुदि प्रमद बर'आ सरकार सालायनो रोङाब्ला ओंखार आरो सालायनो रोंगौबा मोजां सालाय रोङाबा ओंखार आंनि फिसालाया एथ' सनाव 1997 सनाव आंनि फिसाया मुंख्लं जादों होमबा दिनै बिटिआर सरकारा आंखौ मानो नायाखै आंनि नायसनाखै मानो अनसुंथाइखौ आंनो मानो होआलाबायनो थाखो आंनि फिसालानि नामा बुदां बसुमतारी बे सिम्बोरगावआवनो हबै बागानावनो सिम्बोरगाव बाजारनि एसे खोला हबै बागानावनो सिम्बोरगाव गामिथारानो गोग्लैयो सिदा हरनागुरि आंनि बैसोआ 97-98 थांबाय होमबा आंनि फिसाला दिनै दङमोनब्ला ओरैबायदि अनग्रा फिसामोन बे फिसालाया आंखौ नायगौमोन प्रमदआ दिनै बे जाथिनि थाखाय राजा जानानै मानो नायसनाखै प्रमदआ खाना खुजा लेंग्रा लेंग्रि मानसिफोरखौ बा मोनसे रास्ता घाटे लामा सामाखौ नायनांगौआ बेखौ हायाब्ला प्रमदआ ओंखार बिटिआरनिफ्राय ओंखार मावनोथ' रोंखाया प्रमदआ ओंखार बिटिसिनिफ्राय ओंखार नोङो जुदि रोंगौब्ला आंखौ मानसिखौ नायग्रामोनब्ला प्रमदआ आंखौ दिनै फैनानै नायफैगौमोन बा माबा मोनसे अनसुंथाइखौ आंनो दाहालागै होनांसिगौमोन आङो क'क्राझार जिल्लानि खाथिनि 10
बा 11 किल'मिटार गोजान आङो सिम्बोरगाव बाजारनि सिम्बोरगावनि आंनि नामा दले बसुमतारी मानो आंखौ नोंथांमोना दिनै आंखौ मानो नायफैयाखै आंनि फिसाला थांना नङा थानायमोनबा थोर आंनि मेगनखौबो ख्लाव ख्लाव खालामगौमोन न' बां मोजां खालामजोबगौमोन खिन्थु आंनि फिसाखौ गावथारलांबाय दिनै प्रमदआ खोनानानै खोमा बेंगा बायदि थानानै आंनि फिसानि थाखाखौ जादों नामा प्रमदआ आंनि खोमाया बेंगा नङा मेगना बेंगाबाबो नों बिटिआरखौ सालायनो रोङाखै ओंखारदो नोङो प्रमद बर'आ गोजान गोजानाव थांनो हायो गुवाहाटि दिल्ली बम्बाइ थाबायनो हायो थांनो हायो दिनै आंखौ सिम्बोरगाव क'क्राझारनिफ्राय 11 किल'मिटारल' लामाखौ फैनानै आंखौ मानो नायफैनो हायाखै प्रमदआ आंनि मुंख्लं जानायनि फिसालानि नामा बुदां बसुमतारी बुदां बसुमतारी आंनि फिसाया सिम्बोरगाव बाजारनि साखाथियावनो नै खाथियावनो दंथारो बे बागानाव आंनि फिसाखौ अनाथ खाना गावथारनानै मानो थांखो दा बे गावथारनायनि अनसुंथाइ नांगौखौ मोननांगौखौ प्रमदआ नों जाखो ना मा खालामखो आंनो मानो होनो हादिया आंनि फिसालानि लिस्टआबो दङमोन मुंख्लंआव लिस्ट दङमोन दिनै आंखौ मानो नायख्ल' खालामखो गुबुना माबोरै मोनखो आंनि फिसानि थाखाय अनसुंथाइखौ आंनो मानो होदिया मुंख्लंफोरनि जिउ गारनाय बोलो होनाय बिनि थाखायसो बिटिआर सरखारा फैदों नों लाजि रोंदोंना रोङाखै सालायनो रोङा नोङो ओंखारथारदो मानो नायख्ल' खालामखो आंखौ आं दिनै मेगन नुला जेबो गैला आं बोराय देहा जाथारबाय एखेबारे होमब्ला मानसिफ्रा मालाया बोरै मोनखो बोरैहाय आं मानो मोनदिया अनसुंथाइखौ मोननांगौखौ आंनो मानो होफैदिया प्रमद बर'आलाय